खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव फिन एलपीजी गेस सिलिन्डारनि आंखाल जानो हागौ एलपीजी गेस सिलिन्डार रोगाग्रा गारिफोरनि सालायनायखौ जोबनो गैयै बन्द फोसावबाय नर्थ इस्ट पेक एलपीजी ट्रान्सपर्टर एसोसिएशना जोबनो गैयै बन्दखौ फोसावबाय सिगांनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानायखौ लानानै बिथांमोना फिन इन्डियान अइल कर्परेशननि हेंथायै बन्दखौ फोसावदों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला इन्डियान अइल कर्परेशना गोबां खम राङाव बा गाहाय रेटआवनो टेन्डारखौ होदों आरो बे टेन्डारखौ लानो थाखाय जर जबस्ति खालामदों बेनि अनगायैबो जि होनो गोनां आद्रा रां दं बेफोरखौबो होजोबाखै होननानै फोरमायथिदों आरो बे जेंनाया थांनाय 2018 निफ्रायनो जाबोदों बेफोर जेंनाखौ लानानै आसाम सरकार इन्डियान अइल कर्परेशन आरो नर्थ इस्ट पेक एलपीजी ट्रान्सपर्टर एसोसिएशना जयैबो सावरायखांबाय जेराव बेफोर जेंनाखौ सुफुंनानै होनो थाखाय बिथांमोना खोथाबो होदोंमोन आरो टेन्डारनि रेटखौ 15% बारायनानै होनो थाखायबो खोथा होदोंमोन होननानै फोरमायथिदों नाथाय खोथा होदोंमोनबाबो दिनैसिमबो खोथा होनायखौ सुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय फिन नर्थ इस्ट पेक एलपीजी ट्रान्सपर्टर एसोसिएशना एलपीजी गेस सिलिन्डार रोगाग्रा गारिफोरनि सालायनायखौ जोबनो गैयै समसिम बन्द फोसावबावबाय होननानै मिथिहोदों थांनाय सानसे सिगां नाक्सालाइट आरो सीआरपीएफ जवानफोरनि गेजेराव गावलायलायनाय जाथाय जादोंमोन जेराव 3 सीआरपीएफनि जवाना मुंख्लं जादोंमोन आरो 15 जोखोम जानो गोनां जादोंमोन दुखुनांथाव खौरां मुंख्लं जानाय 3 सीआरपीएफनि जवानफोरनि मादाव आसामनि सासे दङ बिथांनि मुङा लम्बोदर सिन्हा बिथाङा आसामनि चिरां जिल्लानि भाटिपारा गामिनि थागिबिमोन दुखु सैनांनाय नखराव आसाम पुलिस आरो सीआरपीएफनिफ्राय फैनानै खौरां लाफैनायजों लोगोसे गोहो आरो बोलो होफैदों फोरमायथिनो गोनांदि मुंख्लं जानाय लम्बोदर सिन्हा बिथांनिया सासे उन्दै फिसाजों लोगोसे बिसि आरो बिमा बिफा दंमोन बिथाङा थांनाय 2011 मायथाइयावनो सीआरपीएफआव जयेन जादोंमोन सीआरपीएफ बेटेलियन 150 नि जवानमोन बिथाङा नाथाय सानसे सिगां छत्तीसगढ़नि बिजापुर आरो सुकमा सिमायाव थानाय टेकाल गुदेम गामियाव नक्सलेट उदखारि आरो सीआरपीएफ जवानफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन जेराव सीआरपीएफनि 3 जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो 15 जोखोम जानो गोनां जादोंमोन उल्था फारसेथिं नक्सलेट उदखारिफोरनिफ्रायबो 6 जिउ खोमानो गोनां जादोंमोन चिरांनि फानबारियाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे आइजोनि जिउ खहा फानबारिनि 1 नं सावरां गामिनि सासे आइजोआ बन लायनो थांनायावनो मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बिसि आरो फिसाय जयैनो हाग्रायाव बन लायनो थाखाय थांदोंमोन बेयावनो मैदेरा बिसिखौ गाग्लोबदों बिसि आरो फिसाय जयैनो बन लायनो थाखाय थांदोंमोनब्लाबो फिसाया बिजिनिफ्राय 100 मिटार गोजानाव दंमोन होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय मैदेरा बिसिखौ गाग्लोबदोंबाबो फिसाया जेबो थद मोनाखैमोन उनाव मैदेरा गाग्लोबखांनायनि उनाव खारलांबासो फिसाया थद मोनदों होननानै फोरमायथिदों फिसायनि मुङा दिगन्त कलिता बिथांमोननिया गासै नखराव गथ' गथाय 4 सोद्रोमा दंमोन होननानै फोरमायथिदों लकसभा बिसायख'थिनि सिगां ईवीएमनि गेजेरजों भट होनायखौ बोखारनो थाखाय दिल्लीयाव रोजा रोजा सुबुंफोरनि धर्ना भारत मुक्ति मोर्चानि बानजायनायाव गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां उखिलफोरानो बाहागो लादों बे धर्ना होनाय हाबाफारियाव बिथांमोना फोरमायथिदों दि भारतनि बिसायख'थि आय'गाबो मोदीनि जानानै खामानि मावो आरो भारत इलेक्ट्रनिक्स लिमिटेडआबो बीजेपी इलेक्ट्रनिक लिमिटेड जाबाय जेराव भारत इलेक्ट्रनिक्स लिमिटेडनि 7 डाइरेक्टरनि मादाव 4 बीजेपीनि दैदेनगिरि आरो बिथांमोनहा आईआईटीनि प्रफेसारफोर बिथांमोना गावसोरनो सफ्टवेयर बानायनानै ईवीएमआव प्रग्राम फिक्स खालामो बबे समाव भट जागोन आरो भट होनायाव 60% बीजेपीनाव थांनो नांगोन बेनि थाखाय फिक्स खालामखायो जायनि जाहोनाव बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थियाव 300 नि गोबां मोनगोन होनोब्ला 300 नि गोबांखौनो मोनो आरो बेफोर गासैबो ईवीएमनि थाखायनो जानो मोनदों ईवीएमनि थाखायनो बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा बेसेबाङाव देरहानो हागोन बेखौ रोखा बुंनो हानायनि गोहोखौ मोनदों होननानैबो बुंथियो बिथांमोना बेनिखायनो हादराव ईवीएमनि गेजेरजों भट होनायखौ गैया खालामनानै फिन बेलट पेपारनि गेजेरजों बिसायख'थि जानांगौनि दाबि खालामो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावो दि बे धर्ना होनाया जागायजेननायसो फैगौ 25 फेब्रुआरियाव फिन मन्डि हाउसआव प्राइम मिनिस्टार घेराव खालामनाय जागोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो जायनाखि डक्टर बिआर आम्बेडकारनि बावसोमनायजों भारताव संबिजित जादों नाथाय ईवीएमनि गेजेरजों बिसायख'थि जायोब्ला बिथांनि बावसोमनाया ओरैनो थांगोन बेनिखायनो सन्मानजों लोगोसे ईवीएमजों बिसायख'थि जानायखौ जाहाथे बन्द खालामो बेनि थाखायबो बुंथियो बिथांमोनहा लकसभा बिसायख'थि जानो थाखाय आरो बारा गोबाव सम गैलिया आरो बे लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो भारतनि राजखान्थियाव मोनफ्रोमबो दोलोआनो
थागथियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे समावनो झारखन्डनि गिबि मन्थ्रिनिफ्राय रिजाइनखौ होबाय। नंगौ, नोंथाङा थार खौरांखौनो खोनादों। झारखन्डनि गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेन बिथाङा गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय रिजाइन होबाय आरो रिजाइन होनाय लोगो लोगोनो एनफर्समेन्ट डाइरेक्टरेट इडिआ बिथांखौ एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला हानि बेले-बेजे केसखौ लानानै एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ झारखन्डनि गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेननाव रांचीआव थानाय चिफ मिनिस्टारनि अफिसियेल न'आव 7 घन्टानि गोबां सोंनाय फिननाय लादोंमोन। बेनि उनावनो रिजाइन होनो गोनां जादों गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेन बिथाङा आरो रिजाइन होनाय लोगो लोगोनो बिथांखौ इडिआ एरेस्टबो खालामदों। एरेस्ट खालामनाय जाथायखौ लानानै झारखन्डनि हाइकर्टआव चेलेन्जबो खालामदों सोरखारनि फारसेनिफ्राय। जायनाखि झारखन्डनि गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेन बिथाङा ट्राइबेलनि दैदेनगिरिमोन, बेनिखायनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जाथायखौ लानानै ट्राइबेलनि आफादफोराबो धरना होनाय हाबाफारि लादों आरो बन्दबो फोसावदों। जायनाखि झारखन्डनि गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेन बिथाङा गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय रिजाइनखौ होबाय, बेनिखायनो झारखन्ड मुक्ति मर्चानि सिनियर दैदेनगिरि अदेबानि गागि दैदेनगिरि आरो ट्रान्सपर्ट मिनिस्टार चम्पाई सोरेन बिथाङा दा गिबि मन्थ्रिनि बिबानखौ लाबाय। आसामावबो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा एरेस्ट जागोन नामा? जरहाट सदर पुलिस थानायाव भुपेन बरा बिथांखौ 3 घन्टा सोंनाय फिननाय लादों। थांनाय बावैसो सान सिगां राहुल गान्धी बिथांजों दैदेनजानाय भारत ज'र' न्याय जात्रायाव गुबुन लामाजों हानजा सुरनायनि हेंथायै आरो ट्राफिक नेमखान्थिखौ सिफायनायनि हेंथायै केस होनाय जादोंमोन। बे लेखायैनो भुपेन बरा बिथांखौबो जरहाट सदर पुलिस थानायाव 3 घन्टा सोंनाय फिननायखौ लादों आरो फैगौ 12 फेब्रुआरियाव आरोबाव हाजिर जाबावनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों। बेराफारसेथिं जायनाखि लकसभा बिसायख'थिया खाथियाव फैबाय, बेनिखायनो लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो बिजेपि सोरखारा बेफोरखौ खालामगासिनो दं होननानै अजद होदों कंग्रेस दोलोनिफ्राय। जायफोर रायजोआव बेरेखा दोलोनि सोरखार दं आरो जायफोर दैदेनगिरिफ्रा बिजेपि दोलोआव हाबाखै, बिथांमोनखौनो बिजेपि सोरखारा हाराहास्ति खालामगासिनो दं होननानैबो अजदखौ होयो बेरेखा दोलोनिफ्राय। नाथाय बिजेपि सोरखारा बेबायदि हाराहास्ति खालामोब्लाबो भारतनि 140 कौटि सुबुंफोरनि भइसखौ गाथेनानै दोननो हाया होननानैबो बुंथियो कंग्रेस दोलोनिफ्राय। आसाम आरो सोनाब बंग'नि सिमा श्रीरामपुराव आइन बेरेखायै लाबोनाय मा 25 मोसौखौ हमनो हादों। गसाइगाव महकुमानि पुलिस आरो सिमुलटापु पुलिस आउटपस्टनि आइसिनि दैदेननायाव गसाइगावनि श्रीरामपुराव आइन बेरेखायै नेपालनिफ्राय लाबोनाय मा 25 मोसौखौ हमनो हादों। NL 01AB 1285 नाम्बार प्लेट थानाय ट्राकजों नेपालनिफ्राय बरपेटा फारसे आइन बेरेखा मोसौखौ लांनो नागिरदोंमोन। नाथाय बे खौरांखौ स्रोदै मोनखुमानायनि उनावनो गसाइगाव महकुमानि पुलिस आरो सिमुलटापु आउटपस्टनि आइसि बिथांमोननि दैदेननायाव आइन बेरेखायै लाबोनाय मा 25 मोसौखौ हमनो हानायजों लोगोसे बे दायाव 7खौ हमनो हादों। हमजानाय 7फोरा बरपेटानि थागिबि, मुंफोरा फारियै रहिम खान, नहुरुल इस्लाम, सैफुल इस्लाम आरो माखासे। गोबां सम बारलांबाय आरो गोबां दान बारलांबाय, नाथाय मणिपुर रायजोआव दासिमबो दाङाबाजि जानाया जोबनानै थाङाखै। फिन मणिपुर रायजोआव गिख्रंथाव गुलि गावलायलायनाय जाथाय, मोननै हान्जानि गेजेराव गुलि गावलायलायनाय जाथाय, जेराव 2 जिउ खोमानो गोनां जादों आरो 3 जोखोम जानो गोनां जादों। मणिपुर रायजोनि सोनाब इम्फाल जिल्लायाव जादों बे गुलि गावलायलायनाय जाथाया, जेराव मेथे हारिनि 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 3 जोखोम जादों। जोखोम जानाय 3नि मादाव सासेया बिजेपिनि दैदेनगिरिमोन। मुङा बनीश शर्मा, बिथाङा मणिपुरनि लाइमोन बिजेपिनि बारग' आफादगिरिमोन। बे जाथायनि अनगायैबो मणिपुराव थांनाय जानुवारि दानावनो 9 सुबुंनि जिउ खहा जादों। गुबुन गुबुन जाथायाव जानुवारि दानाव गासै 9 जिउ खोमानो गोनां जादों। रायखांनो गोनांदि मणिपुर रायजोआव थांनाय गोलाव समनिफ्रायनो हारिनि दाङाबाजि जाबोदों। मेथे हारि आरो कुकी हारिनि गेजेराव दाङाबाजिया जाबोदों, जायजों गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जाबोबाय आरो गोबां सुबुंफोरानो गावनि न' बांखौबो खोमानानै लानो गोनां जाबोबाय। नाथाय मणिपुराव दिनैसिमबो हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाया जोबनानै थाङाखै। मणिपुरनि खना खनला जायगाफ्राव दासिमबो मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाय, गावलायलायनाय जाथायफोरा जागासिनो दङ। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।